केंद्र कमिटिनि जितु बिथोन बेबायदियै भैरबकुंड समष्टि सिङाव थानाय जेसेबां बेनिफिसियारि दंमोन नैबे सरकारनि बिथांमोनखौ लोगो हमलायनायनि मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन। दिनै बे हाबाफारियाव जोंहा फ्राय 10,000सो बेनिफिसियारिफोर जथुमदों। जों गोजोननाय मोनदों जे अन्तत बे थांनाय 4 बोसोराव जों इसेबां मानसिनो IBS बा बिभिन्न स्किम होनो हादों। दा बे नुजाफैनाय साफ्रोमबो मोनसे ना मोनसे माबाखौ स्किम जोंनि सरकारनि स्किमखौ मोनदों। सोरबा हयतो ज्ञान सोरां बिथांनि स्किम मोनदों, सोरबा सुपार 50नि स्किम मोनदों, सोरबा आलारि सोरांनि स्किम मोनदों, सोरबा माइनाव सोरां बिथांनि स्किम मोनदों, सोरबा अनसाय बिथांनि स्किम मोनदों, सोरबाया हयतो गुबुन गुबुन जेरैहाय कमिउनिटि टयलेट, कमिउनिटि हल, बेबायदि गामि ओनसोलनि लामा बायदिसिना दै लोंनाय बेबस्था बे गासैबो सुबिदाखौ मोनदों। आरो बे सुबिदा मोननाय मानसिफोरखौनो जों बुथुमलायनानै जों बे मिटखौ खुंनाय जादों। आरो बिनि थांखियानो जाबाय थारैनो जों नैबे भैरबकुंड समष्टि सिङाव थांनाय बोसोरब्रैयाव जों बेसेबां मानसिनो सरकारनि स्किमखौ होनो हाखो बेखौ मिथिनाय, लोगोसे जोंनि सरकारनिफ्राय जिखिनि स्किम मोनदों गोबाङानो स्किम मोनदोंबाबो बबे सरकारनिफ्राय सोरनिफ्राय मोनदों बेखौ मिथियाखै। बेनिखायनो जे दिनै बिथांमोना जिखिनि स्किम मोनदों बे स्किमखौ जे जों सरकारनिफ्राय होदों बे BTC सरकारनिफ्राय बेफोरखौ बिथांमोननो मिथिहोनायनिबो थांखि जाबाय। आरो बे स्किम मोननाय मानसिफोरनि गेजेराव मोनसे सिनाखि जालायनायनिबो थांखि, बे थांखिफोरखौ लानानैनो दिनै बे बेनिफिसियारिस मिटखौ आयोजन खालामनाय जादोंमोन। जों थारैनो गोजोननाय मोनदों जे UPPनि नेतृत्व जि सरकार थांनाय 4 बोसोर जोंनो बे BTR ओनसोलाव सालायबाय, बे सरकारा थारैनो गोबां रायजोफोरनो जों सुबिदा होनो हादों। बेयो थोजासे नङा, जों थोजासे होनना सानाखै। मानोना जोंहा नैबे भैरबकुंड समष्टि सिङाव 72 भटार्स दं। दा 72,000 भटार्सनि गेजेराव जों हयতো दिनै नुजाफैनाय 10,000 जानो हागौ। खिन्थु जोंहा बेनिफिसियारि आसलथे स्किम मोननाय गोबां बारा दंमोन। जा नङाबाबो 20,000सो सुबुंफ्रा जोंनि बे BTR सरकारनिफ्राय स्किमखौ मोनबाय। खिन्थु दिनै गोबां जाहोनाव बिथांमोना फैजोबनो हायाखै। गोबाङानो दिनै आबादनि बोथोर जानायखाय दुब्लिनि खामानि बेस्थ' दं। बेखाय जोंनि नैबे भैरबकुंड समष्टिनि बांसिनानो साहा बागाननि मालिक गोजा, आरो बेनिखाय बांसिन साहा बागानाव खामानि मावग्रा माबाफोर थाबाय, दिनै सुबुंफोर थाबाय, दिनै बिथांमोना फैनो हायाखै। आरो गोबाङानो हयथ' गरमनि थाखायबो नुजाफैयाखै। आरो बेनिखायनो जोंहा दिनै मात्र 10,000सोल' बेनिफिसियारि फैदों। नट लेस देन 20,000 जोंहा बेनिफिसियारि दं। बेनिखायनो जों बेसेबांखिनि मानसिनि जे सुबिदा होनाबाय थानाय बे बोसोरब्रै खावसेयाव बेखौ लानानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जों बेखिनियाव गोजोनाखै, आरो बेखौ जों जिखिनि बाखि थाबाय बिथांमोननोबो बे सुबिदाखौ होनो नाजादों। मात्र जों बिथांमोनखौ दिनै बेखिनि सुबिदा होनायजों लोगोसे थांनाय समफ्राव जों जे बिसायख'थि भट होनानै देरहाबाय, बेनि थाखाय जों बिथांमोनखौ साबायखर होनाय बे थांखिजोंबो बिथांमोनखौ हांख्रायनाय जादोंमोन। दिनै बे माबायाव हाबाफारियाव जायफोर नुजाफैबाय बेखौ बेनिफिसियारि बिथांमोनखौ साबायखर होदों, धन्यबाद होदों। आरो जों बिथांमोनखौ खावलायदों जे फैगौ समफ्रावबो जाहाथे नैबे UPPLखौ आरो गावसोरखौ रायजो राजानि सेवा खालामनो थाखाय जाहाथे सुबिदा होबावो, बेखौनो लानो खावलायदों। दिनै नैबे हाबाफारियाव जा मानगिदिर चिफ सार प्रमद बर' बिथाङा फैगोन, गासैबो सफायथाय फैगोन। जा जेरै बिथांनिनो पलिटिकेल एडभाइजार आरो MCLA माधब सेत्रि बिथाङा सफैदों, बिथांखौ साबायखर होदों। आरो जोंहा खाथिनिनो समष्टि रौता समष्टिनि मानगिदिर EM डक्टर नीलेश सरगयारि बिथाङा नुजाथिफैनाय गावनि बाथ्राखौ लाखिबाय, बेनिखाय बिथांखौ साबायखर होदों। आरो जों खावलायदों बेखौ दिनै जोबोद गरमबाबो दिनै चिफ बेनिफिसियारि नुजाथिबाय, बिथांखौ साबायखर होनानै आरो बाखि समखिनि गेजेरजों जोंनि मानगिदिर BTCनि चिफ प्रमद बर' बिथांनि बाथ्राफोरखौ जाहाथे खोनासंनो बेखायनो आं जोबोद खावलायदों। जोंहा गोबां खामानि मावनो गोनां दंबावो। जेरै जोंहा लामा सामा बे डिपार्टमेन्टनि जिखिनि खामानि बेथ' सोलिगोनासै। बिनि अनगायैबो जों जि कमिउनिटि भिजन डकुमेन्ट्स दिहुनदों बेखौ इमप्लिमेन्ट खालामजेननाय जायाखै, जों बेखौ इमप्लिमेन्ट खालामगोन। जिहेतु जों बिभिन्न जनगोष्ठीफोरनि जिथु जेंनाफोर बेफोरखौ जों लिरनानै दोनथुमबाय, आरो बेखौ बोरै समाधान खालामनो बेखौबो जों लिरनाय दोनबाय, फारसेयै जों इमप्लिमेन्ट खालामगोन। बेनि अनगायैबो जोंहा
बिटिआर एग्रीमेंटनि माखासे दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनाय जायाखै बेखौबो इमप्लिमेन्ट खालामगोन हयथ' नेक्स्ट बिसायख'थिनि सिगाङाव गोबांथार जों इमप्लिमेन्ट खालामनो हाहैनाय नंलिया खिन्थु बेखौ जों उनाव इमप्लिमेन्ट खालामनांगोन बेखिनिखौ जाफुंहोगोन दा जों मेजर जिखिनि माबाफोर जाबाय दा बिटिआर एग्रीमेन्टनि सिमा बांहोनाय समस्ति बांहोनाय बेनिफ्राय माखासे गोबां सोलोंसालि गायसननाय बेबायदि बेबस्थाफोर जों मावनो गोनां दं आरो अब्लासो जों सुक्तिया मिनिंफुल जागोन नङाबाथ' जों सुक्ति आद्रा जानानै थायोबा बे जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि गासैबो मोजां जागोन ना आरो बेनि अनगायैबो जों गासैबो जाथि जनजातिफोरनि जिखिनि सापर्ट जों बेखौ मोनदों आरो बेखौ जों बे सापर्ट मोननाय हिसाबै बिथांमोननो जिखिनि मोनथाय जाथि खालामनो बेबस्था बेखिनिखौ होनो जेरै खामानि मावनो बाखि दं बेखिनिखौ बिथांमोना आसलते सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुर बेखिनि एलेकायाव हाबनो लाजिनांगौ मानोना बिथांमोना बेखिनि ओनसोलखौ बिटिआर सिङाव हाबजानो बादोंमोन आरो बिथांमोना होबथादोंमोन खिन्थु दिनै बिथांमोना होबथानोबो हायाखिसै रायजो राजानि जिखिनि लुबैनाय जिखिनि हास्थायनाय जिखिनि गांनाय बेखिनिखौ जों जाफुंहोनो हाबाय इउपिपिएल हिसाबै खिन्थु दिनै बे ओनसोलाव हाबनाय लोगो लोगो बिथांमोना पावारनि थाखाय पावारखौ हास्थायनाय भट मोननो थाखाय दिनै बिथांमोना बै माबायाव मावगोन बेखिनि ओनसोलाव लाजिया पांजिया हाबायदों आसलते बिथांमोना लाजिनाङोमोन मानसि थारमोनबा साननो गोरोंब्ला बे ओनसोलाव हाबनानै केम्पेइन खालामनो लाजिनांगौ दिनै बिथांमोना लाजिरोङा बेनिखायनो हाबहैबाय खिन्थु जोंहा फोथायनाय दं जे सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुर ओनसोलनि रायजोफ्रा बिथांखौ टटेलि रिजेक्ट खालामगोन बिथांमोनजों बिथांमोननि बाथ्राखौ खुनु फोथाया मानोना बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिपिएफखौ अरायबो सोंखारिबोदों हाग्रामा महिलाफोरखौ बिथांमोना कोनोदिन एक्सेप्ट खालामनाय नङा आरो बिपिएफखौ कोनोदिन एक्सेप्ट खालामनाय नङा बेनिखायनो बिथांमोना रिजेक्ट जागोन आंहा बे हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय बिल्डिं लामा दालांनि खामानि माबादों दा एबाराव एसे लाइमोनफोरनि थाखाय थांखि लागोन आरो 17 बोसोराव बिथाङा बहा उन्दुनानै दंमोन लाइमोनफोरखौ हाबाफारि लानो बै समाव 17 बोसोर बिथाङा लाइमोनफोर नस्थ'ल'सो खालामदों जुवा गेलेहोदोंमोन जुमाय लोंहोदों फान जाहोदोंमोन बिनि बादैथ' जेबो हामाखैमोन दा फैगौ समाव बे एखे खामानिखौ मावगोन बिथांखौ मा मोजां आसा खालामो समाज रायजो कारण बिथांनि साननाय बिथांनि मावनाया सब नेगेटिभ एन्टि ससियेल एक्टिभिटिसआवसो बांसिन इन्टारेस्ट खामानि मावो बेनिखायनो नेक्स्ट पावारखौ बे एखे खामानिखौ